हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां अब्लासो नोंथांमोना मिथिना मोनगोन। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो पार्ट बाय पार्ट नायगासिनो दंखायो नङा होमबा लोगोफोर, आरो नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै अलरेडि पार्ट 14सिम नायखाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना बेनि नेक्स्ट पार्टखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर, आरो लोगोफोर नोंथांमोना बेनि नेक्स्ट पार्टखौ माब्ला नुनो मोनगोन दसे समनि उनावनो आं नोंथांमोननो खोन्थानानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बे खांखिला गोफार मोनसे पार्ट 15 फैनायनि आगोलनो मोनसे कमेडि शर्ट मुभि फैनो थांगासिनो दं लोगोफोर बे शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय कमेडियान आर्टिस्ट बिथां अनिल केआर आरो प्रिया बसुमतारी, जयन्त बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। साननैसोनि उनावनो बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन लोगोफोर। बिथांमोननि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ। बे साननैसोनि उनावनो बे मोनसे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि फैनायनि आगोलनो बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ नोंथांमोना नुनो मोनग्रोगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो लोगोफोर बे मोनसे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिया बे मोनसे कमेडि शर्ट मुभि जोबखांनायनि उनावनो बिथांमोना बेनि शुटिंखौ जागायगोन। जिखियानो जाया मानो नोंथांमोना बे मोनसे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ जाय बेनि पार्ट 15खौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो आरो सोर एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। जेब्ला बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि शुटिंआ स्टार्ट जायो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर।